खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 मे 2025 मायथाइ एबा 20 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। मुलाम्फा मोननो थाखाय सासेया गावनि उफ्रा गोहोखौ दाजाबारि महरै बाहायनांगौ। नोंथांखौ गोसो बोनो हानाय रां थिसननाय सानथांखिफोरनि बागै गोथौवै मिथिनो नाजा आरो थारैनो जायखिजाया आगान लानायनि सिगां सासे रोंग'सानि सुबुरुन ला। न'नि फाहामनाय एबा समाजारि जथुमनायफोरा नोंथांखौ मुखुब दोनगोन। बेनि अनगायैबो गावनि गोसोखौ रमान्सआव बाहाय, मानोना मोजां मोननाया जेब्लाबो खाना जायो। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। हाखु-दाखु थिरांथा दाला, जाहाथे नोंथाङा उननि जिउआव बेफोरखौ उनदाहा खालामा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना राङारि आरो फालांगियारि बिथांखिनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि बुजिनाय आखुआ नोंथांखौ नोंथांनि जिउ लोगोरिजों सिगांनि गोरोन्थि बुजिलायनायफोरखौ सुस्रांनायाव मदद होगोन। दिनै नोंथाङा जाय हाबा मावगोन बेयो गोरलै आरो जाफुंसारगोन। जिउआव माखासे थालांनाय जेंनाफोरनि थाखाय नोंथाङा बांसिन जिंगासिनाय नुनो हागौ। नोंथाङा गोजोनै खामानि मावनांगोन जाहाथे नोंथांनि हाबाफोरखौ मोजाङै फोजोबनो हायो। रायजोआरि सेक्टरनि सुबुंफोरा गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि जिउ राहा आरो गावारि जिउआव नोंथांनि नाजानायनि फिथाइ मोननायनि सम। दिनै नोंथाङा मोनसे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। बे राशियाव न' लुनाय सेक्टरफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोदान फालांगिनि खाबुफोर मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। दिनै एसे खम जानो नाजा, नङाब्ला नोंथाङा उदैनि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरिजों मोनसे सावथुन नायनो थांनो हागोन। ध्यानआ नोंथांनि सावस्रिखौ मोजाङै लाखिनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। उफ्रा फान्डफोरखौ गुबै सम्पथियाव थिसननो हायो। नोंथांनि पार्टनारनि सांग्रांथि गैयैआ नोंथांनि सोमोन्दोआव जानथाय लाबोनो हागौ। गोजाम सानफोरखौ लाबोफिननो थाखाय बेसेनगोसा सम जयै हगार आरो गोदै गोसोखांथिफोरखौ गोदान खालाम। एसे आरोबाव नाजाबाव। दिनै खाफालआ थारैनो नोंथांखौ मदद होगोन, मानोना बेयो नोंथांनि सान। गिदिर फालांगियारि लेनदेन खालामनाय समाव नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ नोजोर हो। नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनै नों सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव सिनायथि मोनगोन। नोंथांनि जिउनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोखौ गोदै खालामनो नाजानो हागौ। बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। बायगिरिफोरजों रायज्लायनाय समाव फालांगियारिफोरा गोसो हमथानो गोनां जायो। जुदि नोंथाङा नोंथांनि गोसोखौ खोनासङो, अब्ला नोंथाङा रांखान्थियारि, गावारि जिउ आरो सोमोन्दोआव गोबां जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे जुनिया सान जागोन। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानिखौ मावगोन। नोंथाङा बेखौ गोसो गोरबोजों मावगोन, जाय नोंथांनि जाफुंसारनायखौ लामा दिन्थिगोन। बे राशिनि सिङाव स्टिलनि आइजें-आइलाफोरनि फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै राङारि मुलाम्फा जानो हागौ, जाय नोंथांनि गासै सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। बे नेरसोननि गोदानै हाबा जानाय सुबुंफोरा दिनै दसे समनि थाखाय बायजोआव थांनांगौ। बेयो नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। थानसालियाव खर'गंग्लायनाया थारैनो नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब,
खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। तुला राशि, बांद्राय खरसा खालामनाय आरो सोलो गोनां रांखान्थियारि बिथांखिफोरनिफ्राय गोजानाव था। मोनसे गोदान सोमोन्दोआ खालि गोबाव समसिमल' थाया, नाथाय मुलाम्फा गोनांबो जागोन। सानफ्रोमबो मोजां मोनलायनायनि हुदाखौ सोलाय। दिनै नोंथाङा मुलाम्फा जानो हागौ। जुदि नोंथाङा गावखौ मोजाङै फोरमायो आरो नोंथांनि खामानियाव बावसोमनाय आरो थुलुंगा दिन्थियो। नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, गावनि आंगो लोगोजों रायज्लायनाया नोंथांनि जेंनाखौ सुग्लायहोगोन। नोंथांनि बेसेनगोसा सम्फथिफोरखौ जोथोन ला। बेयो सोमोन्दोनि थाखाय मोनसे खाफालगोनां सान। फालांगियारिफोरा गावसोरनि थांखिफोराव गोसो होनांगौ। दिनै नोंथाङा एसेल' सानाय मोननो हागौ। बेनिखाय बायजोआव थांनो आरो थाजिम बार आरो ब्यामनिफ्राय मुलाम्फा मोननो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नखरनि सोद्रोमाफोरनि मोजां बोसोनआ दिनै नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। धनु राशि, दिनै सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि खालामनाय फरायसाफोरा माखासे मोजां साख्रिनि खाबुफोर मोननो हागौ। जेराव गोनांथि जायो बेयाव गोरोबलायनो थियारि जा। जथाय हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय साना साबजाथाव। नखरारि जिउआव गोजोननाय फैगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों शपिं खालामनो थांगोन, जाय नोंथांखौ गावजों गाव मोजां मोननायफोरखौ बुजिनो मोनसे खाबु होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। मकर राशि, सोरबा गिदिर बिथांखि आरो सानस्रिफोरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां सुबुंखौ मोजाङै नायबिजिर। सासे गोजाम लोगोआ गोजाम गोसोखांथिफोरखौ फोथांफिन्नो थाखाय बेलासियाव कल खालामनो हागौ। मोजां मोनलायनायाव नोंथांनि गाज्रि आखुनि थाखाय निमाहा बि। नोंथांनि दबथायनाय आखुआ सोंखारिजानो हागौ। हाखु-दाखु थिरांथा दाला, बेनिखायनो नोंथाङा उननि जिउआव बेनि थाखाय उनदाहा खालामा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि, नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनि आखुनि फारसे जोबोद सांग्रां जागोन। खुसि जानो नाजा। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनि गाज्रि आखुखौ गनायना लानो हाया आरो उसुबिदा मोनगोन। आबुं नङै खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा लोगोफोर आरो आंगोफोरनिफ्राय अनथोब मोनगोन। दिनै नोंथांनि सम आरो गोहोखौ गुबुनखौ हेफाजाब होनायाव बाहाय, नाथाय बै आयदाफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था, जायहा नोंथांजों जेबो सोमोन्दो गैया। लिरनाय हाबानि थाखाय साना जोबोद साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि, दिनै मानसिफोरनि गोसोआ गोजोन जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बांसिन समखौ नखरजों बारहोगोन आरो बे राशिजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। नोंथांनि साना मावख'नि खामानिनि थाखाय मोजां जागोन आरो नोंथांनि बैसोगोराफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ गोथौवै लागोन। दिनै गोबां साननिफ्राय नोंथांखौ जेंनायाव गोग्लैनाय रांखान्थियारि जेंनाया जोबगोन। रां आरजिनायनि गोदान लामाफोरा गेवगोन। नोंथाङा गावनि बिमा-बिफानि बोरजों जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।